दिनैनि भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आं दा आलासियानो थांगोन बिजनियाव लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थानांगौ। एम्बु बेदर सुदों मादैया गोरान। एम्बु बेदर बेयो सुबाय आरोना, सुगासिनो नै आलासि जाग्राफ्रा नै आजा हाय। ओंखाम जानो हाबबायना आङो। गोजौ जायोना गाहायाव जायो? रेडि जाबाय नै ओंखाम होथ'वाखै, थोरसियाव होसिगोन। मा जाबाय नोङो? लाबोबाय नै आयौ लिभार थाइसे हारसिं। एम्बु बेदरा नै गोरान दहायनिया आयौ जाथावथावखा। एम्बु रानदोंना मादैयानो। दाउ बियो आरो नैबे एम्बु। दिंखियाखौ जाहैसिगोनसो बरिया गोथावखा। बे संख्रि नामा? ओरैनो संख्रियानो बाव होदो। दिंखिया बियो आयौ मेलाथार हनै गामलायाव दंबावोसो जाग्राया।